Hi guys, welcome back to my channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव बरायबाय। नै आं दिनैहाय क'क्राझाराव थांनो ओंखारदों। माने जोंना कलेजाव 4th सेमिस्टारनि एडमिशन जादों आरोना। बेनिखायनो लकडाउनब्लाबो उपाय गैया, थांथारनांगोन। जेरैखि जायाबाबो बिराद खस्थ' आरोना गोजानाव फरायबाथाय। ओमफ्राय अखाबो बिराद हासोदों। अखा हाबाबोथ' उपाय गैया, थांथारनांगोन। बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायलांदो, जोंनि कलेजखौबो नुगोन। डकुमेन्ट्सफोरखौ नायनि मा लादों मा लायाखै। दाहाय एडमिशन खालामनायाव नांगोन ना, बेनिखायनो मोजाङै नायना लाखानोसै। गोजाननिफ्राय थांनाय नालाय, दा माबाफोर बावलांबाथाय मा जाबावगोन होननानै सानबाय थागोन आरोना। बेनिखायनो मोजाङै नायना लाखानोसै। नै फैसाखौबो रग' नांखागौ। मोजाङैनो दंखायो, मैयासो जेरक्स खालामनानै लाबोजोबखादों। दाहाय थांनानै एडमिशनल' फर्मखौल' फिलआप खालामनानै होनांसिगौ आरो, होनबानो जाबोबाय। गारिया मोनफैबानो थांसिगोन। अखा हासोगारदों, बेसेबां ज्राव ना खोनादों? अखा हानायखौ खोनादों? Diwan. जों दासो सापागुरि मोनफैबाय, हटेल हिमालया। नै आं दायो कलेजाव मोनफैबाय आरोना। दिनैहाय अखा हासोगारदों नालाय, स्टुडेन्टफोरानो गैथारा आरोना, फैथाराखै। खालि जानानै दंथारो कलेजफोराबो। दाथ' लकडाउनखाबो नालाय, एडमिशन लानोल' फैगोन आरोना स्टुडेन्टफ्रा। आं दानिया अफिसाव थांनानै फर्मखौ लायनोसै। नै आं दा फर्मखौ लाबाय, दा फिलआप खालामनोसै आरो। दे दोनथ'। आदाया
रेजिस्ट्रेशनखौ जेरक्स खालामनो लांदोंमोन, दाबो मोनफैया, नेगासिनो दं आङो। एडमिशन लाखांनानै जों दायो कलेजनिफ्राय ओंखारबोबाय। दायो जोङो लेखा बायनो थांनो नागिरदों, नै क'क्राझारनि बिशाल मार्केट। जोंना इखिजानो थायो, इखिजा आइया। नै आं दायो वर्ड्स एन्ड वर्ड्स दखानसिम मोनफैबाय। बिराद गिदिर लेखा दखान आरोना बेयो। मा नांगौ गासैखौबो मोनजोबो। बेनिफ्राय जोंनि बाक्साथिंथ' बड'लेण्ड इउनिभारसिटिनि लेखाफोरखौ मोननो नागिरबाङाना, बेवहाय लायनो गोनां जायो आरोना। गासैखौबो फ्राय मोनजोबोआनो। आंबो लेखा बेवहायनो बायनो फैदों। नै आंबो लेखाखौ लाखांबाय, फैसा होदों, दायो थांसै आरो बेनिफ्राय फ्लाइअभारथिं फैबाय जोङो दायो। ओमफ्राय आइ हटेलाव ओंखाम जाहैनोसै। आइ हटेलाव मोनफैबाय। नै दायो जोङो ओंखाम जाहैनोसै। अमाखौनो नै जोंना ओंखामा सफैबाय। दालि, आलु लाब्रा, नारजै, अमा बेदर जादों जों साथामबो। बेनिफ्राय बेखैजा दङ थाइबें, पापर, आलु भाजा, ना बाथोन, मैथा बाथोन। जोंना ओंखाम जानाया फैसाया गासै साथामजों 510 थाखा लादों। दैबो लादोंमोन नालाय, दै बथल सासेयाव गंसे गासैजों 510 थाखा। गासैबो खामानियानो जाजोब्बाय, लेखाबो बायखांबाय, ओंखाम जाखांबाय। दा जोङो न'आव थांफिननोसै। टाटा बाय बाय क'क्राझार। कलेज खुलिबाथ' आरो क'क्राझारावनो रुमाव थाहैफिनखानांगोन नालाय, बेनिखायनो कलेज खुलिजानोबो लुगैसोगारबाय आङो। कर'नाखौ बाथारबाय, बिराद क्रिस्पि जानो लुगैदों क'क्राझारनि। थेंक इउ लोगोफोर, आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। गोजोन्थों।